आरो गंसे बाहु बिफिए पान्जाबा आंनि मुङा मुस्रि राजा बसुमतारी गामिया सिन्द्रिजरा आङो सिगाङावहाय ओरैनो बिपिएफखामोन खिन्थु 2020-19नि जे इलेक्सन बेनिफ्राय जोङो बिपिएफखौनो बे जुमदुवार ना एक नम्बर जुमदुवार कनस्टिटिउन्सियाव आङो बिपिएफजोंनो लोगो जानानै बिपिएफनिनो खामानि मावनानै आङो बिथां रेवरेवा नार्जारी सारखौ देरहाहोदोंमोन खिन्थु अलगत समाव जोङो बिपिएफखौ बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्स सरकार दानानै बिथांमोना जोंखौ एखेबारे मार्जिन भराव देरहादोंब्लाबो जोंखौ एखेबारे नारगारनानै बिथांमोना इउपिपिएल आरो बिजेपि सरकार दानायाव जोङो लामा गोथेनाय मोनदों बिनि थाखाय जोंना रेवरेवा सारा गामि ओनसोलफ्राव गोबां खोथा होबोनाय दंमोन जे आंखौ देरहाहोयोबा आङो नोंसिनि गामियाव बेखौ मावगोन होननानै खिन्थु जोङो रुलिंआव थायालाबानो बिरोधि जानानै थायोबा मोनसेबोखौ मावनो हाया होननानै रेवरेवा सारा बिजेपिआव लोगो जाहैबाय जोंबो थिग बेबायदिनो माबा मोनसे आसा खालामनानै जोङो बिजेपिआवनो जगदान जाहैदोंमोन खिन्थु जोङो बिजेपिआव जगदान जानानै जोङो नुबोबाय दिनै बिजेपिआ स्टेटनि खिन्थु बिसोरो 9थासो देरहानानैब्लाबो बिसोरो जोंजों एलायन्स जानानै माबाफाजोंहाय इउपिपिएल सरकारजों खिन्थु मा खालामबाय बिजेपि दोलोनो बिसोरो मोनसेबो हराखिसै आरो खामानि दामानि जेबो गैया एखेबारे जोङो जेखौ आसा खालामदोंमोन जों जेबो मोनाखै दा जोङो एखेबारे आरो दिनैहाय जोङो नायबोबाय दिनै बिजेपिनि जे साल सलन बिसोरनि राजनितिक एखे बर' हारिनि थाखाय गोबां अलखदाव थांगासिनो दङ आङो बिजेपिआव दंमोन दिनै आङो दा दिनैहाय 18 थारिख सेप्तेम्बरनि 18 थारिखआव आङो दिनै आङो बिजेपि दोलोनिफ्राय खेबसेनो जोङो 17 जन फैदों 17 नङा ब्लकनि जुमदुवार ब्लकनि गोबां ओरै साहा खोलाहा सानजाहा आरो सोनाबहा गासैनिफ्राय जोङो बेबायदि फैबाय आरोखि दीपन लैथर मुसाहारी बीजेपी आईटी सेल सुरेंद्रपुर जपेन मुसाहारी बीजेपी बीसीडीसी मेंबर भोरटाउन मुसाहारी बीजेपी मेंबर भोरपुर प्राइमरी में बोलो गासे 301 जन 301 और बिनी बोलो मात्तैयाव प्राइमारिनिफ्राय बिथांमोना दङ 204 जन आरो बिनि उनाव दङ दारागुरि भलाबारि प्राइमारिनिफ्राय बिथांमोना दङ 198 लोगोसे आरोबाव सुखना दंबावो बाव दङ आखाइ जन बिथांमोना फैनो हासिगोन आरो दानिया फैसिगोन मारागुरि प्राइमारिनिफ्राय बिथांमोननिफ्राय दङ 157 जन बिथांमोनखौबो जयनिं खालामनो थाखाय लेंहरनाय जाबाय दाना फैबावदों बारदाबिननिफ्राय दङ 28 जन बिथांमोनखौबो लेंहरबाय दानिया दङ निक्सा दङ बेयो गासै विभिन्न प्राइमारिनिफ्राय बिथांमोनाव फैनो हासिगोन बिथांमोना दङ 83 जन आरो दानिया दङ सराइबिल ब्लकनि आन्दाराव थानाय माखासे प्राइमारिफोर नुजाफैबाय बर्थमाव बिराद बायदिसिना प्राइमारिफोर दं हारापुतानिफ्राय फैगोन आरापुतानिफ्राय धर्मेन्द्र इस्लारि बीजेपी रनसाई ब्रह्म बीजेपी नेरसन इस्लारि बीजेपी नेकुलास मुसाहारी बीजेपी निर्भय मुसाहारी बीजेपी निजम बसुमतारी बीजेपी चिंतन नार्जारी बीजेपी प्रमानंद बसुमतारी बीजेपी दिलीप नार्जारी बीजेपी हेमंत नार्जारी बीजेपी सराइबिल ब्लकनि आन्दाराव बिथांमोना आरापुता पद्मबिल गसाइगाव टाउन हाब्रुबिल वार्ड नम्बर 4
हेमंत नार्जारी वार्ना मोसाहारिनि पापिराज ब्रह्म बिथाङा बिजेपि पद्मबिन मिजिं ब्रह्म बिथाङाबो पद्म सराइबिलनि बिजेपिमोन रबिता बसुमतारी कर्णी ब्रह्म कमलजित बसुमतारी मनिराम बसुमतारी बिथांमोना माखासेया बालिमारिनि माखासेया पद्मगिरिनि माखासेया बालिमारिनि